हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनै आङो मायाव थांनो ओंखारदों माने आङो आमथिसुवानि फुजा होनो खरसा बानायहैनो नागिरदों आरोना। दिनै गाबोन होगोन आङो फुजाखौ, गाबोन बिस्थिबारावसो होगोन, सप्तासे मानिबाय आरोना आङो। ओमफ्राय लोगोफोर आङो मोनसे खोथा शेयार खालामसै। आंनि इउटुबा माने नैबे दा आमथिसुवा समावनो माने आं खुलिदोंमोन आरोना बे चेनेलखौ। नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि सापर्टजों ओरैबायदि आंनि गोसो गोरबोजों आं मा होननानै फोरमायबावगोन आरोना। जोबोद माने गोसोआव नोंसोरनि अननाय फारसे जासिहरबाय आरोना। मे मासावनो माने कमप्लिट जादों आरोना वाट्स टाइमाबो आरो साबस्क्राइबाराबो थांनो नागिरदों आरोना। बेखौनो शेयार खालामबाय आरोना। दिनै आं बोसोरसे जानायजों आंनि चेनेला साक्सेस जानायजों जाबाय आरोना। नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबाय था ना मा होनो लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। आं थांनायखौ देखायबाय थाला लोगोफोर, आं गारि सालायगोन नालाय भिडिअ लानो हानाय नङा। ओमफ्राय आङो दा जि हायो नोंथांमोननो शेयार खालामसै आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासेल' नायलांदो। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं लोगोफोर, थुदो। ओमफ्राय नै लोगोफोर दुखिया अबस्था, न'फ्राबो नै गालाय गुजाय दुखियाथारना आरो जोंहा बिराद दुखियाबालाय मा जाबावना लोगोफोर। इसोरा जोंनो बेखौनो होबायब्ला बेजोंनो गोजोन खुसि आङो हेपि लोगोफोर। ओमफ्राय केमेराया बिराद बिउटि प्लास जाना होयो आरोना, माने रियेल केमेरायावनो। ओमफ्राय मोखांखौ ओरैबायदि स्लिम स्लाय बिदि जानाय वाव थांसै जोङो मना लानो लोगो लादों आंखौ। आं थिखोनो हानाय नङाना दा खान्थाल, थाइजौ, आनारस बुहुद माबा माबि लाबोनो दङ। माने आङो बे बोसोरनि फिथाइखौ बोसोराव आमथिसुवायाव होखांनानैसो आं जायो आरोना। दिनै बेखौनो लायनो होननानै थांसै आङो। नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरो दै। थाइजौखौ बायनोसो गामिनिया सेवो नालाय थाइजौखौ सोरनिलांसै आंबो जायो। Video mana sih? YouTube ah? Mood, sana. Ini kelabay. Duko na iya, mabagay na iya. Gani kelabay ang. Lahi diksi. Pero kung lagi na din. Lagi dito. Ibe mo. Dito mo dyan. Thao lang ba? Thao na ka ba? Boleh kau baca buku ni. Kalau kau kalau kalau dulu. Oh, agak baca dulu. मोनफैबाय नै मेथाइ जानोसैनो। नै मा लाबोदो मेथाइया इयो मा? इखौ मा होनो? नै ओमफ्राय नैयो जानायल' आरोना दिनै पनेर बुजियानो। इयो पनेर बुजिया नै इखौ लाबोबाय। आरो मा लाबोदो नाय इसोरो मा होनो नै ओरैबायदि बिसोर सानैजों जागोन आरो। दे जानायलाय। बिदि जायो गब सोनानैसो हरनांगौ। गोथाव जाथारदों। ओमफ्राय माला मोनफैबावाखै आरोना आंना। अगरफालायनांबाय आरोना आं गारियाव। ओइ नै आङो नै बडि ओरैबायदि गिलिरखाबोना, गिलिरबो जादों दा। इमान माल दं, थाइजौ खान्थाल इमान
गिलिर माने मनानै जाखाबाय आरोना औ दोनदो दे इयावनो नै लोगोफोर इयो थालिर सयाखा ओमफ्राय खान्थाल थाइसे ओमफ्राय इयाव बुहुद माबा माबि दं देखायबाय थाला लोगोफोर गाबोन फुजा होगोननि माल माथाया बेनो आंना इसोर जाबाय थानोसै आंहा ओमफ्राय लुगैनोसै लुगैनो माने आं लुगैया आरोना आरो आं जाया नालाय जेबो इदि जा गरम ओमफ्राय सान्दुं दुंलाय अखा दोमैलाय माने बार थोबसेबो गैया जा गरमखा आरोना बोथोराबो आयु बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नेक्स्ट भिडिअआव आरो थाबनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय